Hello लोगोफोर खुलुमबाय Hello guys. सायखं ब्लग YouTube चेनेलाव बयखौबो दुंब्रुदे बराय हरबाय जोंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामनो होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै जोङो माने मोसानो ओंखारलायबाय ओमफ्राय दायो जोङो मादि रंजागोन मादि मोसागोन नायलांबाय थादो मा बुङो स' भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आरो ओरैखौ थुनो बावनाङा आरो कमेन्ट लाइक गासिबो फाटाफाटि खालामना होबाय गावसिजोब गावसिना होजोब लोंनायाथ' माइब्रा बिदै गोदै गोदै मोनलोंखायो बयनावबो लोंनायाबोथ' माइब्रा सेरेब जोंनि बर' हारिनि माने GI टेग जोङो गोजा बियार लोंबावाखै लोङा जोङो गोजा बियार बर'आ माबालै जुमाय गिसि सेरेब बास बेयाव इंलिशआ सोलिया जोंना दा लकेल गोजा माइब्रा बिदै लोंगासिनो आयुर्वेदिक लकेल आयुर्वेदिक आरो दायो जोङो नै मोसानो रेडि दा एसे नायदोलाय लोगोफोर बोरै मोसायो बोरै रंजायो बेखौ नै मा बुङो नोंथांमोना कमेन्ट खालाम बेखौनो जोंनि माबायाव गरखा होनना बुङो आरो सोर सोर दाब दाब जायगानिफ्राय नायदों मा बुङो खोन्थाहरदो ओमफ्राय जोंनिया माने लोगोफोर बैसागु बोथोराव माने जोंना बक्स गिदिर गिदिर लानाब्ला बिदिनो बेलेगनि गान दामना जों मोसाया जोंना स्पिकार जों मोसानाय माबा गैया सिस्टेम गैया गावनि खुगाजोंनो खननानै गावनि दामनाय देनायजोंनो मोसाजोबो खुगा मेथाइ खननानै मोसायो रंजायो बेनिफ्राय माने बेलेगनि ड्रेस गानना बा लुङि हौवाया हिन्जाव जाना मोसानाय बिदि गैया जोंनिया गैया जोंनिया माने गावनिनो दामग्रा दंखायो नालाय जोंना खाम जथा सेरजा सिफुं खाम जथा दङ सेरजा दङ नै बेखौ गरखा जोंनि बे एरियायाव जोङो गरखा होनना बुङो बर' हिसाबाव खिन्थु गुबुन दाब दाब जायगायाव मा बुङो एसे कमेन्टआव लिरना हरदो होमब्लासो मिन्थिगोन जोंबो बैयाव थांबा होमबासो मिन्थिगोन नङा होमबा बा जोंनि सोरबा सेंग्राफ्रा जोंनि सिख्लाफोरखौ ओरैजाय जेनेबा जुलि लागोन बा हाबा नङा होमबा थाबनो एडभान्स रोंखाना लानाय बायदि आरोखि ना नंगौ ना नङा ओंखायनो कमेन्टआव ओमफ्राय नोंथांमोनाबो माने बैसागु बोथोरफ्राव मोसायोब्ला रंजायोब्ला बक्स लाना देग लाना मोसानाङा आरो हौवाया हिन्जाव जाना बिदिनो गावनि हारिमुखौ माने लाखिनानै जाबाय हौवाया हिन्जाव जाना मोसानाङा बिदि हिजिरा टाइप देखायनाङा एकदम बेलेग माने गाज्रि नुयो थारमाने जोंनिया माने गामसा आर'नाइ दंखायो ने गावनि हारिनि गामसा बर'नि नैबे बर'नि आर'नाइ मोजां जोंनिया आरो बैसागु मेथाइ खुगा मेथाइ लानानै रोजाब बे स्पिकार बक्स लानानै रोजाबनाया थिग जाया बियो जाया बे एक्सेप्ट जाया हारिमुआ बिदिजों थांनानै थाया दिस इज नट एक्सेप्टेबल येस दायो जोङो रंजासिगोन एसे नायलांबाय थाब्लानो जाबाय
बारहरा जोङो दा अहा दं जोङो दायो दङ सायाव दङ दायो नेक्स्ट लेभेलाव जों बारनो नागिरदों माने नेक्स्ट न'खराव मानसिफ्रा मेंजोबबाय माने सान्दुंआबो एसे गोसा नालाय सान्दुं गोसाखाय माने मानसिफ्रा एसे गोलोमदै गदोंना मेंजोबबाय दायो होनसिगोनलाय नै र' लागा दावराया बिरबोलायबाय दावराया बिरबोलायबाय बर'नि गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ जों बर'आनो रंजायाब्ला जों गावनि हारिमुखौ जोंनो रंजानानै लाखियाब्ला सोर मोसानो सोर रंजानो नङा होनबानो जोबोद बयबो गावबा गावनि हारिमुखौ लाखिनाया जों बयनिबो गावबा गावनि धोरोम रायजोफोर बयबो रंजा मोसा बैसागु बोथोर गोदान बोसोर होख्लाबलायबाय नै बालाबगासिनो होनोसैलाय